दे हनै आलासि जाफैनाया मालाय बिराद खामानि मावख्रुबगासिनो दं माने। ओमफ्राय आंहा एसे बादों आरोखि मावनो। बे बाखायोखा, खामानि गैया इयो। खामानि गैयानो, आंखौ बायो होनलायबावबाय। आयौ, न'आव बेसेबां मावो आङो, मावनांगौ बिदिनो। मानजि ख्रुबखाथारदों। बाग्रासिना बुस्थुसो मानजिगासिनो दं आं, मिथिबाय? गाबोनसो नागिरदोंमोन आं, बाजैया एसे मानजिदों होननायखायसो मानजिदों। गार'नो। गोजाम जाबाय बायो, एक्सपायार डेट बारबाय इयो। साफा दोनबा जायोबा जाम्बि। ओमफ्राय नै खामानि मावनो आयु सान्द्रि लालायथारदों। ओमफ्राय बोरै बैयो मा खोस्लिसो हानाय, हाग्रा हंग्रायाबो मारै आरो खामानियाबो। बेखौ फोजोबजोबनांगौ, ओमफ्राय जल्दि फैनानै ओमफ्रायो मा खालामनांगौ खालामनोसै आरो। मोजां खामानि मावनो एसे मोजां जादोंआनो। सान्दुं गोसा मावगोना मावामोनथाय मानसिया? सान्दुं गोसाबाबो मावोमोननो सिबाय। ओमफ्राय न'आवहाय नै जोंहा बिब' बिनानाव लोगो मोनलायबाय। ओमफ्राय आरोबाव बेसेबांबा गोबावनि उनावसो लोगो मोनलायफिनसिगोन आरो, माने बिराद गोजानावसो हाबा जाहैदों बियो। माने बेखौ नुलाबाया आरोखि, गोसो जाबाबो नुला, थांनो गोसोबाबो नुला, फैनो गोसोबाबो फैनो मोनला आरोखि। बेयो बेसेबांबा गोबाव गोबावनि उनावसो बे न'आव फैनो मोनसिगोन आरो। ओमफ्राय आंहा खाथि एसे, ओंखायनो खाथि नालाय आंहा गोसोबानो फैनो मोनो आरोखि। मावथि सिख्ला सिख्ला। मावथि वमेन, येस। जोबाखै नामा दाबो? जोब्बाय। ओमफ्राय नैबे जायख्लंफ्रोमल' जायगाल' लायो जानो। बोरैबा बोरैबा मोनजोब्बाय। नोंहा बाथ्राखै नामा खामानि मावनो बानो रोङा? गोदो बांद्रायखौनो सिबामोनदां। हाबाब, मा राव जाखो बियो? बांद्राय सिबामोन गैला। बरि। बेरायबाय थानो गोसो जाखायो मानो बिदिबाथाय आङो। बरिया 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 बरियानो। बेरायदों नै जोंहा बेलासिनि। Good evening. आलासिफोरजोंहाय, गफुरनि आलासि बिसोरो, ओमफ्राय जों सानैजों।